हेलो लोगोफोर, आं दिनै मोनथाम गोदान शायरि लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, ओमफ्राय अबे मोनसे शायरिया बांसिन मोजां जादों बेखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि शायरिफोरखौ खोनासंनोसै। सना, नों आंनि जिउआव फैनानै आंनि बायग्लिनाय गोसोखौ जरायना होफैबाय। आंनि हांआ जेब्लासिम थागोन अब्लासिम नों आंनि जानानै थागोन। I love you। खोनासं, नों आंनिनोखा आरो आंनि जानानै थागोन। एसेबो मानसिना हांआबो सानसे समाव गोजान जालाङो, अब्ला मोजां मोननायालाय मा?